मार मोजां बोथोरजों लोगोसे जोंनो लागै बेबायदि खाबु इसोरा होदों। जों मोनथिगौ बे बोसोरनैसोआव बुहुमाव बायदि गोबां गोब्राब जाथायफोर बेराम आजारफोर जानानै थांबाय आरो गोबां समाव बेबायदि सम दङब्लाबो खाबुखौ मानसिफ्रा मोननो हायाखै जानानै फैबाय। नाथाय दिनै बेबायदि मोनसे थासारिनि गेजेरावबो इसोरा जोंनो लागै थख'यै बे जायगायाव बेबायदि मोनसे मोजां खाबु बे इसोरा होदों बे इसोरनिफ्राय। बेनिखायनो बे इसोरखौनो सिगांग्रो हामबाय होनसै आरो बेखौनो सुंग्रिनोसै। बे इसोरनि गेदेर अननायजों नोंथांमोननि बेबायदि मोनसे मेहेरगोनां प्रग्राम, मोनसे इम्परटेन्ट मोनसे प्रग्राम, बे प्रग्रामावहाय आंबो बाहागो लाफैनो हानानै बे प्रग्रामनि बाहागो लानो हानाय सासे बेक्ति जानानै आं थारैनो गोजोननाय मोनदों। इसोरा बे खाबुखौ आंनोबो नोंथांमोनजों लोगोसे होनायनि थाखाय धन्यबाद होदों। लोगोसे जोंहा बे अर्गेनाइजेसननि जि दैदेनगिरि बिथांमोन गेदेमा साफ्रोम बिथांमोननो आंनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ बिथांमोननिसिम बावहरदों। नोंथांमोननि जि प्रग्राम, बे प्रग्रामाव आंखौ लिंनानै आंनो जि अननाय मोजां मोननाय मान बे गासैखौबो बिथांमोना होदों। आं बेबायदि खालामजाथाव नङा, बेबायदि मोननो समायथाव नङा, अब्लाबो बिथांमोना आंनि थाखाय बेखौ खालामनायनि थाखाय धन्यबाद होदों आरो लोगोसे बे गासैखौबो जिसुनि मुङावनो नाजावनानै लादों। स्पेसियेलि बिथांमोनखौ धन्यबाद होनायनि कारना जाहैबाय जि बे प्रग्रामाव इसोरनि गोथार खामानि मावनो आंनो जि खाबुखौ बिथांमोना होदों बे खाबुनि थाखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो। आंनो होनाय आयदाया जाहैबाय इफिसियानि बाबालाबनिफ्राय आं 15निफ्रायनो फरायनो। इफिसास 5:15 पदनिफ्राय आं फरायनि। बेयाव ओरै होननानै बुंदों, बिनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो, मुंबो मिथियै मानसिफोर बादि थाबायालाबानो गियानि मानसिफोर बादि थाबायदो। जेसे खाबु मोनो एसे नोंसोरो गाहामखौ मावदो, मानोना बोथोरा गाज्रि। साननो रोङैफोर बादि दाजा, नाथाय फोरबुनि हास्थायनाय बादि मावदो। दाखा बिदैजों दाफे, बेजों नोंसोरो आद्रिल' जागोन, नाथाय गोथार जिउजों दैदेन जा। स्पेसियेलि जोंनो प्रग्रामाव दैखांना होनाया जाबाय रिडिमिं the time. बेखौ बुंदों सल्ल'आव, जेसे खाबु मोनो एसे नोंसोरो गाहामखौ मावदो। बर' ट्रेन्सलेसनाबा बिब्दि बुंदों। आं गावनि ट्रेन्सलेसनाव ओरै होननानै फरायनो नागिरदों, अब्ला नायदो नोङो सांग्राङै थाबाय, साननो रोङैफोर बादि नङा, नाथाय गियानिफोर बादि। समखौ बायख'नानै ला, मानोना मुगाया गाज्रि। बेनिखायनो साननो रोङैफोर बादि दाजा, नाथाय इसोरनि हास्थायनाया मा बेखौ मिथिदो। आरो जौजों दाफे, बेजों नोंसोरो आद्रिल' जागोन, नाथाय गोथार जिउजों दैदेन जा। बे गासैबो 15निफ्राय 18सिम सोमोन्दो गोनां जोंनि जि आयदायाव दैखांनानै होनाय बाथ्रा, समखौ बायख'नानै ला, बेजों सोमोन्दो गोनां। बेनिखायनो जोङो बेखौ 15निफ्रायनो नायनाय जोङो जादों। अब्ला नायदो नोङो सांग्राङै थाबाय, साननो रोङैफोर बादि नङा, नाथाय गियानिफोर बादि। समखौ बायख'नानै ला, मानोना मुगाया गाज्रि। Days are evil होनना बुंदों इंराजियावब्ला। सानफोरा मोजां नङा, दिनफोरा मोजां नङा होननानै बुंदों। आरो दिन, जों जि दिनफोराव थांनानै दङ, जों जि समाव थांनानै दङ, जि मुगायाव थांनानै दङ, बे मुगाया मोजां नङा। जाय मानसिया दिनै बे जायगायावहाय जिरायनानै दङ आरो बे बाथ्राखौ गनायनानै लानो हागोन, मेसेजआ नोंथांनि थाखायसो जागोन। जायफोरा दिनै सानगोन गासैबो थिगानो दङ, गासैबो मोजाङैनो सोलिगासिनो दङ, बिथांमोननि थाखाय जानाय नङा आरो बे मेसेजआ। बाइबेला बुंदों सानफोरा मोजां नङा, दिनफोरा मोजां नंलिया, मुगाया मोजां नंलिया। बे बाथ्राखौ नोङो बेसेबां गनायनो हायो? नोंथाङा जुदि गनायनो हायोब्ला नोंथांनि थाखाय जागोन मेसेजआ, इसोरनि बाथ्राया नोंथांनि थाखाय जागोन। नाथाय नोंथाङा सानोब्ला औ गासैबो थिग थागैनो दङ, गासैबो मोजाङैनो दङ, सिगाङाव जेरै मोजांमोन दाबो बिब्दिनो मोजाङैनो दङ दा नोंथाङा सानोब्ला नोंथांनि थाखाय नङा आरो मेसेजआ। मानोना जायफोरा बेखौ गनायगोन दिनै दिनफोरा मोजां नंला, समा मोजां नंला, जोंनि सोरगिदिं थासारि परिबे परिस्थितिया मोजां नंला, बिसोरनोसो बेवखायनो बुंदों। बेनिखायनो मा जुदि समफोरा मोजां नंलियाब्ला, थासारिया मोजां नंलियाब्ला, जोंनि सोरगिदिं गुबुंले जुदि जि थासारि बियो बांबोबायब्ला मा बेखौसो बुंनो नागिरदों बाइबेलाव। अब्ला मा माथो खालामनांगौ फालाय, बेखौसो बुंनो नागिरदों बाइबेला। बेनिखायनो जों बेयाव जिरायनाय साफ्रोमबो बे बाथ्राखौ गनायनानै लानांगोन, जों जि समाव थांनानै दङ बे समा मोजां नंलिया, गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबाय। गोबां मानसिफोरा सानदों दां ओरै होननानै कर'ना जोबोब्ला गासैबो थिग जाफिनगोन, बे कर'नाया जोबना थाङोब्ला सिगांनि बायदि गासैबो थिग जाफिनगोन, मोजां जाफिनगोन, बिब्दि आसा खालामना थानाय गोबां दङ। नाथाय सोर मोनथिगौ कर'नानिख्रुइ गाज्रि माबा मोनसे बुहुमाव फैनानै कर'नायाव जेसेबां मानसिफ्रा थैलांबाय बेनि बांसिन मानसिफोर बुथारग्लुङोब्ला बेखौबो जों मोनथिया। गाबोन मा जागोन जों बेखौ मोनथिया, दा दसेनि उनाव मा जागोन जों बेखौ मोनथिया। जों जेबोखौनो उनाव मा जागोन बेखौ मोनथिरोङै मानसिफोर, जों जेबो मोनथिया। नाथाय माखासेफ्रा आसा खालामनानै दङ कर'नाया जोबलाङोब्ला, बे बेराम आजारफ्रा जोबलाङोब्ला गासैबो थिग जाफाफिनगोन होननानै। नाथाय आंनि बाइबेला बुंदों, गोबाङा सोमोनांदों, मा जाखो, मानो बिब्दि जाखो? थांनाय जि 2 बोसोर गोबां खहा जादों। कर'ना जानायफोरा थैलांबाय, जायफ्रा बिथांमोनाथ' माब्लाबो सुख' हायै खहा जालांबाय। जायनाव बे बेरामा जायाखै बिथांमोनाबो खहा जादों, जों मोनथिगौ। जायनियाव माब्लाबो न'खराव सोरनावबा बे बेरामा जायाखै, सोरबा बेक्तिनियाव बे बेरामा जायाखै, अब्लाबो बिथाङा खहा जादों। जुदि सासे बिथाङा फालांगिरि खालामग्राबा फालांगि खालामनो मोनाखै, बिथाङा खहा जादों। स्टुडेन्टफोर बांसिनै दिनैसिमबो गासैबो थिग थाक गासैनो प्रग्रामफोरा जानो हादों, जानो मोनदों, सोलिगासिनो दङ। इउपि बायदि इण्डियानि देरसिन स्टेटआव दिनै गेदेर गेदेर इलेक्सन केम्पेइनफोर सोलिगासिनो दङ। नाथाय स्टुडेन्टफोरनि लागै दिनै क्लासफोर जायाखै, गोबां खहा। जोबनांगौ बायदि कर्सफोरा जोबाखै, गोबां खहा। नोंहा कर'ना जादों जायाखै जेबो मोनथिया, नाथाय खहाया बयहाबो समानै जादों। माखासे बेरामफोर जादोंमोन जि समाव जाया बेराम जाजादों बेहाल' खहा जादों, नाथाय नैबे मोनसे बेरामाव बुहुमनि बयहाबो खहा जादों। आरो बे बेरामा बुहुमनि गासैनोबो मोनसे खहा लाबोदोंमोन। दा बेबायदिहाय जों गोबां समाव सावरायदों, मा जाखो, मानो बिब्दि जाखो। गोबां इभेन जोंनि ख्रिस्टियानफोर, जोंनि ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोर बिथांमोना आसरित मोनदों, मानो बिब्दि जाखो, माबोरै बिब्दि जानो हागौ। जायफोरा बाइबेलजों एटाच नङा, बाइबेलजों सोमोन्दो गैया, बिथांमोना दिनै सानस'नो हायाखै मानो बिब्दि जादों। नाथाय जों जायफोरा बाइबेलजों सोमोन्दो दङ, बाइबेलखौ मोजाङै मोनथिगौ, जों सोमोनाङाखै, जों आसरित मोनाखै। मानोना बाइबेला बुंखादों बेफोरबायदि सम फैदों। बाइबेला बेखौसो बुंदों, गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन, गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन सम फैगासिनो दङ। बाइबेला बेखौसो जोंनो खोन्थादों। जों सोमोनाङाखै, हाजार हाजार मानसि थैग्लुंनाय बेराम फैदों, जों सोमोनाङाखै। बाइबेला जोंनो खोन्थानानै दोनखादों। दिनैनि बाथ्रा नङा बियो, 2000 बोसोरनि सिगाङाव लिरजानाय बाथ्राफोर, बिनि सिगां हाजार हाजार सिगाङाव लिरजानाय बाथ्राफोर जोंनो खबर होनानै दोनखादों बाइबेला, जे बे मानसिनि गेजेराव बेबायदि सम फैगोन, बेबायदि बेराम आजारफोर फैगोन, मानसिनि गेजेराव मुगैलायनाया बांगोन। बेफोरखौ बाइबेला जोंनो खबर होनानै दोनखादों। जेब्ला जोङो 2 तिमथि 3 बालाबाव नायो, मानसिनि जि आखल आखुनि डिटेरियेसन, मानसिनि आखल आखुआ जे इसेबां गाहायाव थांगोन, मानसिनि आखल आखु सोलिनायफोरा जे जिब जुन्थुजों समान जागोन, मानसिया जे बेबायदि गाहाय थाखोनि जालांगोन, मानसिनि आखल आखुआ जे बेबायदि गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगोन, मोजां नङा, मोजां सम फैगोन होननानै बुंदों नङा। बाइबेला जोंनो बेखौसो प्रमिस होदों, गाज्रिनिफ्राय गाज्रि, मानसिया गावजों गाव अनलायनो रोङि जागोन, मानसिनि आखल आखुआ गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगोन, मानसिया इसोरखौ मोजां मोनि जागोन, संसारनिखौ मोजां मोनग्रा जागोन, गावनि मोदोमनि लुबैनायफोरजों दैदेनग्रा जागोन, बिमा बिफाखौ मानिनो रोङि, मान होनो रोङि जागोन। आंनि बाइबेला आंनो खबर होनानै दोनखादों। आं सोमोनाङाखै। दिनैनि मानसिनि आखल आखुखौ नायनानै आं सोमोनाङाखै, दिनैनि मानसिफोरनि मावनाय दांनायखौ नायनानै आं सोमोनाङाखै, दिनै बुहुमाव जानाय जाथायफोरखौ नायनानै आं सोमोनाङाखै। आंनो बाइबेला खोन्थाखादों बियो जागोन, जायाबासो आं सोमोनांगोन। जेब्ला बेफोर जानाय नङा अब्लानासो आं सोमोनांगोन, जायाब्लासो आं फोथायनो हायि जागोन बे इसोरनि बाथ्राखौ। जागोन होननानै बुंदोंमोन, मानो दासिमबो जायासै होननानै। नाथाय बे मोनफ्रोमबो जाथाया आंनि लागै मोनसे मेसेज, बे इसोरनि बाथ्राया बेसे सैथो, बेसे नंगौ। बेनिखाय मा होनना बुंदों, जुदि मुगाया बेबायदि जाबायब्ला, जोंनि सोरगिदिं गाज्रियानो बांद्रायबायब्ला, जोंनि सोरगिदिं चेलेन्जआनो बांद्रायबायब्ला मा मेसेजा मा? मूर्खफोर बायदि दा सोलि, साननो रोङैफोर बायदि दा सोलि, गियानि बायदि सोलि। जोंनो लागै मेसेजा बे। जुदि इसिबां गाज्रि जाबायब्ला, जालांगोनब्ला इसिबां गाज्रि, गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगोनब्ला मा इसोरनि बाथ्राया मा बुंनो दङ? गियानि बायदि सोलि, खर'खौ बाहायनानै सोलि, सान, मावनायनि सिगां सान, बुंनायनि सिगां सान, आगान होनायनि सिगां सान। नों मा खालामनो नागिरदों, नों मा मावनो नागिरदों, खर' बाहायालासिनो सोलिनायनि सम गैलिया। जुदि इसिबां गाज्रि जाबायब्ला, इसिबां चेलेन्जेसफोर जोंनि सिगाङाव दङब्ला, दहाय जोंहा फुंबिलि समाव बुंथिगिरि बिथाङा माखासे इयुथफोरनि चेलेन्जनि बाथ्रा बुंदों। दिनै जोंनि जि चेलेन्जफोर, जों जि बाथ्राफोरजों, जि जेंनाफोरजों जों मोगा मोगि जानांगौ जादों, बिनि बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन। दिनै इसिबां मोनसे गोब्राब मुगायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा दङ। दिनै इसिबां मोनसे जि क्वालिफिकेसननि जि मार्केट, क्वालिटिनि जि मोनसे बाजार, बे बाजाराव दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गोजावनानै दङ। खामानि मोनै, आनएमप्लयमेन्ट मोनसे बहुद गेदेर इसु दिनै जोंनि गेजेरावहाय। दहाय बिथाङा फुंनि समाव एसे टाच खालामनानै बुंदों बे बाथ्राखौ। आनएमप्लयमेन्ट हिउज इसु दिनै जोंनि प्रिथिबियावनो। जोंनि भारतआवथ' पपुलेसना जोंहा बांद्रायखा, सुबुं अनजिमाया बारा जाबोनायलाय दिनै सुबुंनो खामानि होनाया, मोनफा मोनफा जब होनाया, साख्रि होनाया दिनै मोनसे गेदेर चेलेन्ज जानानै फैदों। बेराफारसेनि जोंहा पलिटिसियान्सफोरा, जायफोरा राजखान्थियाव दैदेनगिरि जानानै दङ, बिथांमोना बेफोरखौ मोनफा मोनफा एडभान्टेज हिसाबै लादों। दिनै बिथांमोना जब प्रमिस खालामदों, नाथाय मावफुंनो हायाखै। बे मोनसे रियेल इसु। आं रावबो पलिटिकेल आं माबाजों पार्टिजों आंहा एफिलियेसन गैया, आंहा सोमोन्दो गैया। आं मा बुंनो नागिरदों बे बाथ्राया बेसो, दिनै बियो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि, दिनै जोंनि लाइमोनफोरनि, दिनैनि बे समाव थांना थानाय सेंग्रा सिख्लाफोरनि लागै मोनसे रियेल इसु। बेफोरो जोंनि लागै दिनै मोनफा मोनफा चेलेन्ज जानानै फैबायब्ला how shall we live then? अब्ला जों माबोरै थांनानै थानो? बेबायदि मोनसे सानफ्रोमबो मोनफा मोनफा इसु जों मोगा मोगि जानांगौ संसाराव, जों माबोरै थांनानै थानो, बे बाथ्राखौसो जोंनो बेयावहाय फोरोंनो नागिरदों। जुदि जोंनि सोरगिदिं समायसायानो समायसाब्ला, सानफ्रोमबो मोगा मोगि जानानै जोङो थांनानै थानांगौ जायोब्ला, गुबुन गुबुन जेंनाजों, गुबुन गुबुन समायसाजों जों माबोरै थांनानै थानांगौ? बेयावहाय इसोरनि बाथ्राया बुंदों, गियानिफोर बायदि थांनानै था, साननो रोङैफोर बायदि नङा, खर'खौ बाहायनानै थांनानै था, गोथौयै साननायजों थांनानै था, ओरैनो फ्ल'जों दा थांफा। गुबुनखौ जेरै नुदों बिब्दि नङा, गुबुनखौ जेरै खालामनाय नुदों बिब्दि नङा, नाथाय नों सान। बे मुगाया सानालासिनो मावनायनि नङा, सानालासिनो थाबायनायनि नङा, सानालासिनो माबा मोनसे खालामनायनि मुगा नङा। सानग्रो। जों गियानिफोर बायदि थांनानै दङ ने, जोङो साननायजों थांनानै दङ ने। इसोरनि बाथ्रा बुंलांबाय थानायाव जों बेखौ एसे थरब मोनगोन। आं बेबायदि मुगायावबो सासे गियानि बायदि थांनानै दङ ना सासे मूर्ख बायदि, सासे साननो रोङै बायदि आं थांनानै दङ, जों एसे गम मोनगोन बे समावहाय, एसे मोनदांगोन जोङो। सासे गियानि मानसिनि थाखाय मा? बिनि उनाव बुंदों सासे गियानि मानसिया मा खालामगोननो? बिनि उनाव बुंदों बियो टाइमखौ बायख'नानै लागोन, समखौ बायख'नानै लागोन। समखौ माबोरैहाय बायनो हानो? इसोरा गासैनोबो समखौ एखे बिबांनि होदों, एखे एमाउन्टनि होदों, रावबो बारा मोना, रावबो खम मोना। सासे नों बान्दा जानो हागौ, नोंहाबो 24 घन्टा सानसेयाव। सासे नों गोबां धोनि जानो हागौ, बुहुमावनो मोनथिजानाय बयनिख्रुइबो धोनिसिन जानो हागौ, बिथाङाबो 24 घन्टा सानसेयाव। रावहाबो खम, रावहाबो बारा नङा। इसोरा जों बयनोबो एखे सम होदों। अब्ला सोर बांसिन बायनानै लानो हागोन? जुदि समखौ जोङो जोंनि थाखा फैसाजों बायनानै लानो हानायमोनब्ला, जायहा बांसिन थाखा फैसा दङ बिथाङा बांसिन बायनानै लानो हागौमोन, जायहा थाखा फैसा गैया बियो समखौ बायनानै लानो हानाय नङामोन। मा बुंनो नागिरदों बाइबेला? रिडिमिं the time ना बुंदों। रिडिमिं माने बायख'नायानो, इंराजियावबो बेखौनो बुंदों, समखौ बायख'नानै ला। आसलमथे मा बुंनो नागिरदों? Value the time that you have. आसलथे बे नों जि समाव दोङो, नों जि समखौ मोनदों इसोरनिफ्राय, इसोरा नोंनो जि समखौ होदों बे समखौ मा खालाम? बेसेन हो, मुल्य हो। आसलमथे खारन समा प्राइसलेस, बेखौ रावबो बायनो हाया, बिनि बेसेन रावबो होनो हाया। इसोरा बयनोबो जोंनो लागै समान मोनसे सम होदों। दा समखौ बेसेन हो। इसोरनि बाथ्रा बायदिब्ला नों समखौ बेसेन होदोंना? जों मोनथिगोन जों समखौ माबोरैहाय बाहायदों, बिनि सायाव नों गम मोनगोन। नोंहा ओरैनो बेरायलाबायबाय थानो सम दङब्ला आसलथे नों समनि भेलुखौ नों बुजियाखै। मावालासिनो उन्दुबाय थानो नोंहा सम दङब्ला नों समनि बेसेनखौ नों जेबो बुजिया। नोंथाङा ओरैनो मबाइल गेले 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 उन्दु उन्दु मबाइल गेलेबाय थानो नोंहा सम दङब्ला आसलथे नों समनि जेबो नों भेलु, बिनि बेसेन नोङो जेबो बुजिया। जेब्ला नों समनि जि मैल्य, समनि जि बेसेन, बे बेसेनखौ नों बुजिगौमोन, नों समखौ बेबायदिहै बाहायनो हानाय नङामोन। सोरबा लिङो बेजोंनो थांफाब्रबनानै, सोरबा बहाबा माबा मोनसे लिंहरब्रबो बेयावनो सहैलाबायनानै नोङो समखौ बेबायदि आद्रि खालामनो हानाय नङामोन जेब्ला नोङो समखौ बुजिगौमोन। बाइबेलाव जों जेब्ला गितफोराव नायो ओरै होननानै बुंदों, गितफोर 90 नाम्बार, 90 नाम्बारनि 12 सिरियाव, गितमाला 90नि 12, जोंनि थांनानै थानाया बेसे गुसुं बेखौ जोंनो फोरोंदो, अब्लानिया जोङो गियानि जागोन। जोंनि थांनानै थानाया बेसे गुसुं बेखौ जोंनो फोरोंदो, अब्लानिया जोङो गियानि जागोन। जोंनि थांना थानाय समा बेसेबां, बेसे गोलाव जों थांनानै थागोन? खोब गुसुं, गोलाव नङा। सोरबा 60, सोरबा 70, सोरबा 80, आरो खोब खम सोरबा जानो हागौ 90, 100, खोब खम। नाथाय बांसिन मेजरिटिया 70, 80नि गेजेराव जों थैयो। बेयावहाय जोंनि गेजेरावहाय बे गुसुं सम नोंहा दङ। बे गुसुं समखौ नोङो बेसेन होआब्ला, मैल' होआलासिनो ओरैनो नंबां जाबाङाव नों हगारोब्ला बिनि फिथाइ मा जागोन जों मोनथिगौ। दा आं दिनै बे बेलासि समाव जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों, बे बाथ्राखौ जोङो समनि जि भेलु, समनि जि बेसेन, सम बादि मावनो रोंनायनि जि गियान, बिनि सायाव बाथ्रा बुंनो आं हास्थायदों। जों एस्टेरनिफ्राय नायनो, एस्टेर 4 अध्याय 14 पद, एस्टेरनि 4नि 14आव ओरै होननानै बुंदों, नोङो बे समाव सिरियै थायोब्ला गुबुन जायगानिफ्राय जुदायारिफ्रा हेफाजाब मोनगोन आरो बायख'जागोन, नाथाय नों आरो नोंनि नोम्फानि न'खरा संहार जागोन। जानो हागौ बे निदाना सफैनायखायसो नोङो रानि जानो मोनदों। बेयावहाय मा बुंदों आं बुंनो, बेयाव जों एस्टेरनि बाथ्रा मोनथिगौ। एस्टेरा इसोरा होनाय खाबुनि गेजेरजों बेयाव मा एस्टेर जुदायारिफ्रा बेयाव चार्जेस होननानै बुंदों, बर'आवबा आहासुरास राजानि सिङाव जुदायारिफ्रा बान्दा जानानै दङमोन। आरो आहासुरास राजानो सासे रानि नांगौ जादोंमोन, मानोना बिनि सिगांनि रानिया राजाखौ अपमान खालामनायखाय बियो बेखौ नागारबाय। नागारनायखाय सासे रानि नांगौ जानायाव मा खालामखो, बिसोरनि गेजेराव मोनसे कन्टेस्ट खालामनो थाखाय प्रिपेयार खालामबाय। बिउटि कन्टेस्ट जों मोनथिगौ। बेयाव बे गुतै पार्सियानि जेसेबांखिनि समायना समायना सिख्लाफोर दङ, बे सिख्लाफोरखौ राजानि सिगाङाव लाबोनाय जाबाय। आरो लाबोनाय जानानै मोनसे कन्टेस्ट खालामबाय। आरो बे कन्टेस्टआव एस्टेरा सासे जुदायारि सिख्लामोनब्लाबो अबस्से बिथांमोना मोनथियामोन एस्टेरा सासे जुदायारि सिख्ला, बेखौ मोनथियामोन बिथांमोना। नाथाय बे एस्टेरा बे कन्टेस्टआव राजानि रानि जानो थाखाय सायख'जादोंमोन आरो बियो इसोरनिनो बोरमोन। रानि जानो थाखाय राजा बायदि इसिबां गेदेर हादरनि रानि जानो सायख'जानाया इसोरनिनो बोरमोन। नाथाय थाङै थाङै मोनसे समाव मा जाखो, जुदायारिफोरखौ गुतै जुदायारिफोरखौ बुथारनायनि प्लान खालामबाय। नाथाय बिथाङा रानि जानानै दङ, एस्टेरा रानि जानो मोननानै दङ बिथाङा। दायो मा जाखो, दायो बे समावहाय जि बिथांनि जि बिमाय मर्देखाय, बे बिमाया बे बाथ्राखौ खोनाबाय। गुतै जुदायारिफोरखौ पार्सियाव जेसेबांखिनि बान्दा जानानै थानाय जुदायारिफोर दङ, बे जुदायारिफोरखौ बुथारनाय जासिगोन, फोजोबनाय जासिगोन, बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय। दा बेखौ मिथिनानै मर्देखाया बे बाथ्राखौ बुंदों, एस्टेर रानिखौ बे बाथ्राखौ बुंदों, मानानै गोसोखांहोदों, जुदिअ नोङो राजमहलाव दङ, राजाजों लोगोसे रानि जानानै दङ, सानदों नामा नोङो बिनि रानि जानायखाय नों खारग'गोन होननानै? बाखि गासैबो जुदायारिफोराल' स्टार्ट जागोन, नाथाय आं खारग'गोन, आं रानि जानायखाय होननानै सानदों नामा? बेनिखाय बुंदों बे टाइमा मा खालामनाय नङा, बे समा ओरैनो सिरि सिरि थानायनि दलद थानायनि सम नङा। बे बाथ्राखौ मर्देखाया एस्तेरखौ गोसोखांहोदों। बे समा खामानि मावनायनि सम, बे समा गावनि मानसिफोरनि जानानै खोथा बुंनायनि सम। नाम्बार 1 खोथा बे बिमाया एस्तेरखौ गोसोखांनाय बाथ्राया बे समा मा नङा, सिरि सिरि थानायनि सम नङा। बेबायदि समाव, बेबायदि मोनसे क्रुसियेल समाव, बेबायदि मोनसे इसेबां इम्पर्टेन्ट समाव जुदि नोङो सिरि थायोब्ला जों जाथियैनो सेस जासिगोन, जोङो धंस' जासिगोन, जोङो जोबस्रांसिगोन। बेबायदि मोनसे इसेबां इम्पर्टेन्ट समाव, बेबायदि मोनसे इसेबां गोनां समाव जुदि नोंथाङा सिरि सिरि थानो सायख'योब्ला, नोंथाङा खामानि मावनो जुदि गोसो खालामाब्ला, नोंथाङा जुदि खोथा बुंनो गोसो खालामाब्ला जोंनि जानानै जों जाथियैनो जोबगोन। नाम्बार 1, नोंहा सम दङ, बे समा बुंनायनि, बे समा मावनायनि। नाम्बार 2 बुंदों, मर्देखाया बुंदों, बिमाया बुंदों बे निदाना सफैगोनखायसो नोङो रानि जानो मोनदों। नाम्बार 2 खोथा बुंदों, इउ हेड the opportunity, नोंहा खाबु दङ। नाम्बार 1 नोंहा टाइम दङ, नाम्बार 2 नोंहा मा दङ, खाबु। नोङो रानि, नों बुंनो हागोन, नोङो थिग मोनसे पजिसनाव दङ, जि पजिसनाव थानानै जि खाबुखौ लानानै नोङो जोंनि जानानै नोङो राजाखौ खोथा बुंनो हागोन। बे मोननै बाथ्राखौ मर्देखाया बिमाया गोसोखांहोनो गोनां जादोंमोन। सोरखौ? रानि एस्तेरखौ। जानो हागौ बिथाङा बावनानै दङमोन, जानो हागौ बिथाङा बे जे मोनसे गाव खामानि मावनो हानायनि सम, बे जे गाव माबा मोनसे मावनो हानायनि सम, बे बाथ्राखौ बिथाङा बावगारनानै दङमोन। बेनिखायनो बिमाया गोसोखांहोदों, बे समा सिरि थानायनि नङा, बे समा दलद थानायनि नङा, बे समा खोथा बुंनायनि, जाथिनि जानानै खोथा बुंनायनि, जोंनि जानानै खोथा बुंनायनि, जोंनि जानानै खामानि मावनायनि सम। नाम्बार 1। नाम्बार 2 मा, नोंहा अपरचुनिटि नोंहा दङ। आंथ' हाया, आं राजानियाव थांनानै गसंहैनायनि खाबु आंहा गैया। जोंनि सोरबा जुदायारि बिदा फंबाइनि गेजेरनिफ्राय सोरबा बिथाङा थांनानै राजाखौ बुंहैनायनि बेहा अपरचुनिटि बेहा गैया, बे खाबुआ बिथाङा गैया, जोंनि रावहाबो गैया। नों जि खाबुखौ मोनदों बे खाबु जोंनि सासेहाबो गैया। बेवहाय नोंहा टाइम मोननानै, नोंहा खाबु मोननानै नों जुदि मावाब्ला बिनि रिजाल्टआ मा? बेनि रिजाल्टआ जों बयनिबो जोबस्रांनाय। बे मोननै बुस्थुखौ जोङो सेंग्रा समाव, जोङो सिख्ला समाव जों बुजिनांगौ जायो। टाइम एन्ड अपरचुनिटि। बेयाव बे बाथ्राखौनो बुंदों, जेब्ला समखौ बायख'नानै लानायनि बाथ्रा बुंदों, बे बाथ्राखौनो जोंनि जि टाइम, बे टाइमखौ बुजिनायनि जों गोबां समाव बुजिया, बेयो मा टाइम, मा सम बेयो। बेनिखायनो जों जेब्ला बुजि मोना, जों जेब्ला बेखौ मोनथिया, जों साननो हाया, अब्लानानो गासैबो मा जायो, जोबलाङो। जों जेब्ला थट मोनो, बे समाव जोबलांग'जोब्बाय, नस्थ' जाखांजोब्बाय, बेबायदि मोनसे जोङो थट गैयै जोङो गोबां समाव जिबन जापन खालामो। जेबो थट गैयै, मोनथियै। दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बेवहाय दङ, बिथांमोननिनो बे कनफारेन्सखाय बिथांमोननो माखासे बे सेसनाव खोथा बुंनो हास्थायदों। इउ have the time, नोंहा सम दङ, बे इसोरा होनाय सम नोंथांनो होदों। आरो बे समखौ बारखांनायनि उनाव बाइबेला ओरै होननानै बुंदों, बाइबेला इक्लिसियास्टिस उपदेशगिरिनि 11:10 ओरै होनना बुंदों। उपदेशगिरि 11:10 ओरै होनना बुंदों, नोङो दुखु दाख्लाम आरो गावखौ दासैहो, मानोना लागारबो जोहोलावै थाबाय थाया। नोङो जोहोलावै थाबाय थाया, नोङो सेंग्राहै थाबाय थाया, नोङो सिख्लाहै थाबाय थाया। सिख्लाहै थाबाय थायाबा मा जागोन? सेंग्राहै थाबाय थायाबा मा जागोन? बेनि उनाव मा जागोन? बोरायगोन, बुरैगोन। नङा, बेनि सिगां मा जागोन? बाइबेला बुंदों, नोङो जोहोलावै थाबाय थानाय नङा, नोङो सेंग्राहै थाबाय थानाय नङा, नोङो सिख्लाहै थाबाय थानाय नङा। मा जागोन बिनि उनावलाय? अब्लालाय आं जुदि सेंग्राहै थाबाय थायाब्ला, आं जुदि सिख्लाहै थाबाय थायाब्ला आं मा जागोन? आं दायो सेंग्रा नंला, आं मा बोरायबाय? आंखौलाय बोरायनानै बुंगोन ना मा बुंगोन दालाय? आं सेंग्रा नंला, आं हाबा जाबाय। सेंग्रा सिख्ला बिनि उनाव मा मोनसे सम फैगोन? सेंग्रा सिख्ला समा खोब समाव उदां मोनसे सम, जेराव जोंहा मोनसे रेसपन्सिबिलिटि नाय थाया, जोंहा बिबानफोर गोबां जोंहा थाया। एखे बिबान जोंहा थाया। जायफोरा फेमिलि बानायबाय, हाबा जाबाय, न'खर दाबाय, बिथांमोना जि बिबाना थायो बे बिबाना जोंहा थाया। जेरैहाय सरासनस्रायै आं सेंग्रा समाव आंनि गोसो बायदि आं फैनानै जाफैनो लोंफैनो आं हायोमोन, आंनो जगायग्रा दंमोन, आंनि बिमा बिफाया जगायोमोन, आंनि नांगौफोरखौ आंनि बिमा बिफाया आंनो होयोमोन, आंहा सिन्था खालामनो गोनां गैयामोन। दिनै मा जागोन, दिनै बबाव माइरं बायगोन, दिनै बबाव मैगं बायगोन, आंहा सिन्था खालामनो गोनां गैयामोन। हराव मा मैगं संगोन, गाबोन मा जागोन, आंहा सिन्था खालामनो गोनां गैयामोन। आंनि थाखाय बिमा बिफाया सिन्था खालामोमोन, बिथांमोनानो आंनि थाखाय जगायोमोन। खिन्थु बे बयगा थाबाय थागोन ना आंहा? बेखौसो बुंदों बाइबेला। आंनि गाननाय जोमनायनि थाखाय आंहा दिहुननो गोनां गैयामोन। आंनि गाननाय जोमनायखौ आं बाबानाव बिबानो मोनोमोन, आं मामानाव बिबानो मोनोमोन, आफानाव बिबानो मोनोमोन, आइनाव बिबानो मोनोमोन। आंनो लंपेन्ट बायनो, गस्ला बायनो फैसा नांगौ ना बुंबानो आइया, आंनि आफाया। आरो ओरैनोब्लाबो जों बर'आव ओरैना बुङोना, फिसाला सासेल'फोरनि खर'आ गिदिर जायो होननानै। मिथिया माबोरैहाय बुङोथाय बेखौ, बिबानो बिबानो मोननायखायसो बुङो। आंनि बेलायावबा खर'आ एसे गिदिरखा आंहा, गुबुननि बेलायावबा मा मिथिया, खिन्थु फिसाला सासेल'खाय बेबायदि अननायखौ आं मोनदोंमोन। खिन्थु दिनैलाय, दिनै आंहा गावहा फेमिलि जाबाय, गावहा न'खर जाबाय। दिनै आंथ' बिब्दि खालामनो हाला, जेब्लायबो आइनाव थांनो हाला, आफानाव थांनो हाला। आंनि नांगौफोरनि थाखाय आं सानफ्रोमबो बिसोरखौ बोलि होनो आं हाया। दिनै आंहा गावहानो हिनजाव थाबाय, जायनो आंहा जगायनो नांगौनि मोनसे बिबान फैबाय। दिनै आंहा गावहानो गथ' दंसै, जायनो जगायनांगौनि मोनसे आंहा सम फैबाय। आंहा गावहासो होनांगौनि मोनसे सम फैबाय, लानांगौनि ओरैनो बिबानो मोननायनि समा आंहा जोब्बाय दिनै। आरो दिनै बे समावबो गावहा हिनजाव थानानै, गावहा गथ' थानायनि उनावबो दिनै आं आइनाव बिनानै गस्ला गाननो नागिरोब्ला, आफानाव बिनानै आङो बेरायनो नागिरोब्ला, बेयो गासैनिख्रुइबो गाहायसिन थाखोनि लासिं सिं बाथ्रा जागोन। आंखौ मोजां बुंनाय नङा समाजाव मानसिफोरा। हाबा जाबाय, गथ' दंसै, मोनसेबो खामानि मावा बिथाङा, ओरैनो बेराय बेराय। लोमजायोब्ला बिफाया दासिमबो बिहामजोखौ डक्टरनाव लांनांगौ, फिसौखौ डक्टरनाव लांनांगौ। गाव जि बिबान लानो होननानै हिनजाव लाबोबाय, गाव जि बिबान लानो होननानै गथ' खांबाय, बिनि गासै बिबानखौ दा बोराय बुरैया लाजोबनांगौ होननानै आंखौ मोजां बुंनाय नङा, आंखौ समाजाव गनायनाय नङा। बाइबेला मा बुंदों? नोङो जोहोलावै थाबाय थाया, नोङो सिख्लायै थाबाय थाया, माने मा बेखौनो बुंदों। नों दिनै बिबानो मोननाय, गावनि नांगौफोरनि थाखाय नोङो खुद्रिबानो मोननाय। दिनै मा नांगौ बिबानो मोनो जोङो। बेबायदि मोनसे कालसाराव जोङो दिनै दङ, जि कालसारा अबसे राइट नङा। जोंनि मोनफ्रोमबो नांगौनि थाखाय बिमा बिफाखौ खस्थ' होनाया बेयो मोजां कालसार नङा। बोरै फैखो जोंनि गेजेराव आं मिथिया। इसेबां गेदेर गेदेर जानानैबो 25 बोसोर, 26 बोसोर, 30 बोसोर जानानैबो बिफा बुरैनाव बिमाफोरनि बिफाफोरनि एसे इनकामनि सायाव सोनारबाय थानो बे फोरोंनाया जों बर'फोरनि गेजेराव बबेनिफ्राय फैखो आं मिथिया। नाथाय बे कालसारा दिनै दुखुनांथाव। जि बिमाहा एसेल' इनकाम दङ, जि बिफाहा एसेल' इनकाम दङ, फिसा खामानि मावनानै दिहुनो। जोंनि दिनैनि नांगौफोरा फिसाबाव रे, दिनै जोंनि नांगौफोरा फिसाबाव। जोंनि नांगौफोरा फिसा नंलिया, जोंनि नांगौफोरा गिदिर गिदिर। जोंनि गाननाय जोमनायनि जि बेसेनफोर बारानिफ्राय बारा, बारानिफ्राय बारा जालांदों। दिनै बे गासैनि थाखाय जोङो बिमा मैगं फाननायनि सायाव जोङो सोनारनानै गाननो जोमनो देलायनो नागिरोब्ला, बिफा एसे माबा मोनसे फिसा खामानि मावनायनि सायाव जोङो बेबायदिहै जोङो लाक्जारि मोनसे लाइफ जोङो नागिरोब्ला, जों डिमान्ड खालामोब्ला, बिनि खस्थ'खौ सोर मोनगोन? बिमा बिफाया अबसे बे खस्थ'खौ मोनगोन। आं बेबायदि कालसाराव थांनानै थाबोनायखाय आङो सिगां आं जेबो सानाखैमोन। जेब्ला आं इन्डियायाव दंमोन आंबो बेखौ जेबो सानाखैमोन। बिमा बिफानाव बिबानो मोनो, बिमा बिफाया बिबानो होनांखागौखा होननानै आं सानदोंमोन आरो। नाथाय जेब्ला आं इंलेण्डआव थांबाय, बिसोरनि सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे थांनानै थाबाय, बिथांमोननि वर्ल्डखौ आं नुबाय, बिथांमोना बिब्दि नङा, बिथांमोना बेबायदि इसिबां डिमान्डिं नङा। खारन बिमानि लाइफआ बिमानि, बिफानि लाइफआ बिफानि। बिमाहाबो बिदि रंजानो मोनथाय दङ। बबाव लिरनाय दङ बिमाया गावनि बिमाया गावगायनि फिसानि थाखाय गासैखौबो होजोबनानै, गाव जानो लानायखौबो होनानै बेसेबां सेक्रिफाइस खालामनांगौ होननानै बबाव लिरनाय दङ? बबाव लिरनाय दङ बिफाया गावगायनि गथ'नि थाखाय गासैखौबो सेक्रिफाइस खालामनानै गाव मोनसे दुखुथिया जिउ खुंनांगौ होनना बबाव लिरनाय दङ? आं नुवाखै बाइबेलाव। सोरबा नुदोंब्ला आंनो दिन्थिनो हागोन। बिफाया मावख्रुबनानै साइकेल बोराय सालायनानै जायहा जेबो खामानि मावा बेखौ मा खालामनांगौ? दामि दामि बाइक सालायहोनांगौ होननानै आंनि बाइबेलाव लिरनाय आं नुवाखै। आरो बबेबा बिजाबावबो आं नुवाखै। बिमाया मावख्रुबनानै गावगायनि फिसाजोनो 10,000 15,000 20,000नि आखायाव मबाइल होनांगौ होननानै आं लिरनाय नुवाखै। जोंनि लाइफआ इन्डिभिजुवेल, जों गासैबो गावबा गाव संसाराव थानाय समाव जोङो बिमा बिफा हिसाबै मोनसे रिलेशनशिपआव फैयो, नाथाय थोंजोङै नायनो थाङोब्ला जों गासैबो इन्डिभिजुवेलसो, जों गासैबो गावबा गावसो। आंनि आइया आइ, आंनि आफाया आफा, आं आंनि जिबना आंनि जिबन, आइनि जिबना आइनि जिबन, आफानि जिउआ आफानि जिबन। बेबायदि हिसाबै आफाहाबो बे संसाराव गुसुं जि सम दङ बेयाव रंजालांनायनि मोन्थाय दङ, गांसे मोजां गस्ला गानलांनायनि बेहाबो मोन्थाय दङ, गंसे मोजां बाइक सालायलांनायनि मोन्थाय बेहाबो दङ। बबाव लिरनाय दङ बिथाङा गासैखौबो आंनो होजोबनानै गाव साइकेल बोराय सालायबाय थानांगौ होननानै, बिथाङा गासैखौबो आंनो होजोबनानै गाव बेबायदि जिरा जिथाखौ गाननानै बेरायबाय थानांगौ होननानै बबेयाव सोर बुंदों, सोर फोरोंदों? खिन्थु जोंनि कालसाराथ' दिनै बिब्दिनो, जोङो बिमा बिफाखौ जोंनि गासै नांगौनि थाखाय, जोंनि लाक्जारिनि थाखाय, जोंनि कम्फर्टनि थाखाय जोङो बिथांमोनखौ बोलि होगासिनो दङ, जोङो बोलि होगासिनो दङ। जोंनि कालसारा बिब्दि, जि कालसारा मोजां नङा। आरो आंनि बायदिब्ला बेसो जाया मावख्रुबदों, जाया दिहुनदों, बिथाङा बे संसाराव गुसुं जि जिबन इसोरा बिथांनो होदों, बिथाङा रंजालांनो बेहाबो मोन्थाय दङ, मोजाङै जालांनो गानलांनो, मोजां बेरायनो, मोजां मोनसे न'आव थालांनो बेहाबो मोन्थाय दङ। इसोरा बे मोन्थायखौ बेनोबो होदों। बेनिखायनो बे दिहुनदों बे मोनगाननांगौ आसलते, बे दिहुनदों बे एसे आरामै थांना थानो मोननांगौ आसलते। नाथाय जों बेबायदि खालामदों जोंनि बिमा बिफाखौ, जेन बिथांमोना होथारनांगौ, बिथांमोना जोंनो खालामथारनांगौ, जोंनि थाखाय बिथांमोना मावथारनांगौ, बेबायदि बायध' खालामनानै बिथांमोनखौ मिजारेबोल होननानै बुङो इंराजियावब्ला, मोनसे दुखुथिया जिउ खुंनो जों मा खालामदों, जोङो नारसिनदों, जों बायध' खालामदों। जिया मोजां नङा, जिया एक्सेप्टेबोल नङा। जों ख्रिस्टियानफोरा बे गियाना थानांगौ, गुबुना था दाथा। जों गियाननि फुंखाखौनो मोनबायब्लालाय, इसोरानो गियाननि गुदिबालाय, आरो बे गियाननि गुदिखौनो मोनबायब्लालाय जोंहा बेसेबां गियानबो गैया। अब्ला जों जोंनि बिमा बिफाखौ माबोरै अननांगौ, बिमा बिफाखौ जों माबोरै बाहायनांगौ, जोंहा बेसेबांबो गियान गैया। अब्ला बोरै बुंनो, अब्ला प्रमाना बहाथो? जों जे गियाननि गुदि, गियाननि फुंखा बे इसोरखौनो मोनबाय, प्रमाना बहाथो? मोनबायब्लालाय बियो जोंनि प्रेक्टिकेल जि जिबन बेयाव चेन्ज लाबोनांगौना, सोलायनाय लाबोनांगौना, जोंनि थांना थानायाव सोलायनाय लाबोनांगोन ना। गियाना सोलायनाय लाबोयोना लाबोआ? लाबोयो। जों गियाननि गुदि बे इसोरखौ मोनबायब्ला जोंनि जिबना बेसे सोलायजानांगौ, सोलायनाय ने जोंनि जिबना। गुबुननिया जियानो हक, जों इसोरखौ मोननाय बे गियाननि गुदि, गियाननि फुंखाखौ मोननाय जोंनि प्रेक्टिकेल लाइफआ, जोंनि थांना थानाया आलादा जानांगौ। मा बुंदों बाइबेला? नों सेंग्राङै थाबाय थाया। दिनै नों जानो हागौ बिबानो मोनजादों, बिबानो मोनजोमदों, बिबानो मबाइल रिसार्ज, बिबानो बाइकआव थाव, स्कुटियाव थाव मोनदों जानो हागौ, खिन्थु बे समा नोंहाबो थाबाय थाया, गोबाव नङा, बे जोबगोन। गाव नोङो होग्रा जानांगोन। दिनै नों जानो हागौ कलेजनि फिस, इउनिभारसिटिनि फिस बिमा बिफानिफ्राय बिबानो डिमान्ड खालामबानो मोनदों। दिनै नोङो, गाबोन नोंहा गावहानो थागोन, जायनो नोङो फिस होनांगौ थागोन, गानहोनो गोनां थागोन, जोमहोनो गोनां थागोन, नोंहा गावहानो बे बिबाना नोंनावनो फैगोन। गाज्रि मोननाङा, आंनाबो आफाया थाबाय थानाय नङा, नोंथांनाबो थाबाय थानाय नङा, नोंथाङा गाबोन गाव हारसिङै थांना थानो गोनां जागोन। What are you doing today? Are you preparing yourself to take all this responsibility? The time that you have now, are you using it to prepare yourself to take a huge responsibility? दिनै जि सम दङ बे समखौ बेबायदियाव बाहायदों ने नोङो? गावगायखौ थाम थिम खालामनायाव बाहायदों ने नोङो? गाबोन जेब्ला नों बे बिबानखौ मोनगोन, गाव मोनसे न'खर सामलायनायनि बिबान मोनगोन, गाव गथ' गथाय फरायहोनायनि फोरोंनायनि बिबान मोनगोन, गानहोनाय जोमहोनायनि बिबान मोनगोन, बेराम आजार नायनायनि बिबान मोनगोन, नों गाबोन हागोन ने बे बिबानखौ लानो? नों दिनै थामथिम जादोंना जायाखै बे बिबानखौ लानो? This is the time. बे सम नोंहा गावगायखौ प्रिपेयार खालामनायनि, गाबोन बेबायदि मोनसे हिउज रेसपन्सिबिलिटि लानायनि मोनसे बिबान नोंहा नों फैखागोन, गाबोन नेचारेलि बे फैगोन, बेयो गावनो गाव फैगोन, समजों लोगोसे फैगोन। किसुमानावथ' समनि सिगां फैयो, खायफा मा मोजां मोनोथाय समनि सिगां इसिबां गेदेर रेसपन्सिबिलिटि लानो, जेराव बैसो जायाखै, जेराव मोनसे बिथा जायाखै गावहा, मोनसे प्लेटफर्म जायाखै गावहा, मोनसे रिसर्स जायाखै गावहा, बे समावनो बे इसिबां गेदेर बिबान। हाबा जानाय होननानै बुङोब्ला जों थेमालि लायोना, जों गोरलै लायो। अबसे लाथावथावबो जोंनि गेजेराव गोरलै लाथावथाव। मा सिन्थासि, मा जिंगासिनो गोनांसि, लाबोनानैल' दोनफैनांगौ, आफायानो फिसिखायो। हाबा जानो गिगोन बे जोङो, लाबोनाल' दोनफैनांगौ, आयानो जाहोबाय थायो, गानहोबाय थायो, जोमहोबाय थायो, गाव दख'ना गांसेबो बायनो गोनां जाबावा। हाबा जानो गिगोन। आं जि कालसाराव थांनानै थाबाय, बिथांमोना बिमा बिफानि न'खराव हिनजाव लाबोआ, बिमा बिफानि न'खराव बिथांमोना हौवा लाबोआ। बिथांमोना एडाल्ट जानाय लोगो लोगो बिमा बिफानिफ्राय बिथांमोना सेपारेट जायो। एडाल्ट माब्ला 18 बानो बिथांमोना एडाल्ट जायो। 18 बानो हाबा जा दाजा बिथांमोना 18नि उनाव मा बिथांमोना कलेज फिस, इउनिभारसिटि फिस जेबो बिथांमोना बिमा बिफानिफ्राय डिमान्ड खालामा। इउकेनिफ्राय सासे आंनि सिख्ला लोगो फैदोंमोन जोंहानाव, ओमफ्राय जों सानैजों जिरायनाय समाव बिथाङा बुंदों, आंहा बेड निउस दङ होननानै बुंदों बिथाङा। आंहा मोनसे गाज्रि खबर दङ होननानै। दाखालि आंहा गारिया बायबाय, गारिया गाज्रि जाबाय, दा माजों बायफिनगोन मोनथिया बिथाङा बुंदों। अबसे आफाया बुंदों गाव एसे हेल्प खालामगोन होननानै। ओमफ्राय बे समावनो आं थाबै सोंफ्लांबाय, जि इंलिस कालसार, नोंसोरनि जि ब्रिटिश कालसार, बे कालसाराव गथ'फोरा बिमा बिफानियाव बेबायदि गारि बिनो, बाइक बिनो, मबाइल बिनो, बेबायदि हायोना हाया? बिथाङा बुंबाय बेयो गासैनिख्रुइबो गाज्रिसिन आरो लासिं सिन गाहायसिन थाखोनि बेयो बाथ्रा होननानै बिथाङा बुंदों। जों बिया, आं एडाल्ट, आं दिहुननो हानाय जाबाय, आंनि दिहुननायनि केपासिटिया मा, आं बेजोंसो आं मा बायो बियो बिनि सायावसो सोनारो। आफानि दिहुननायनि केपासिटिनि सायाव आं मा खालामनो नागिरा, आं थांनानै थानो नागिरा। आरो बिमा बिफानाव सानफ्रोमबो बिदि डिमान्ड खालामनाया जोंनि गेजेराव लासिं सिं। बिथांमोना अननानै होयोब्ला जों लायो। जुदिअ आफाया बुंदों आंखौ आंनो गारि बायनायाव हेल्प खालामगोन, अब्लाबो आंहा मोनसे दायथ' थागोन, जेब्ला आफानो नांगौ जाफिनगोन आं बे समाव होफिननो हानाया आंनि मोनसे मानबता। बिथाङा बुंदों हिउमेनिटि, आफायानो जेब्ला आरो गावनो नांगौ जागोन बे समाव आं होफिननो हाहैनाया। आफाया नुदों बे समाव आं गारि बायनो हानाया आंनि थाखाय अकस्मात गारिया गाज्रि जाबाय, बे समाव आं गारि बायफिननो हानाया गोब्राब, बेवहाय आफाया आंखौ हेल्प खालामनो नागिरदों। नाथाय जेब्ला आफानो नांगौ जाफिनगोन बे समाव आं आफाखौ हेल्प खालामहैफिननो नांगोन। बे मोनसे हिउमेनिटि होननानै बिथाङा बुंदों। बे गाहायसिन थाखोनि गाज्रिसिन लासिंसिन बाथ्रा होननानै बुंदों। जोंनि इउके बायदियाव आरो आं नुबोआखै बिथांमोननि गथ'फोरखौ सानफ्रोमबो माबा मोनसे बायनो, सानफ्रोमबो माबा मोनसे डिमान्ड खालामनाय आं नुबोआखै। बिथांमोननो पकेट मानि हिसाबै होयो सप्तायाव बिमा बिफाया मोनसे बिबान लानानै, आरो बे पकेट मानिजोंनो बिथांमोना थांनानै थायो। आरो जेब्ला 18 जाबाय बिथांमोना ना कलेज फिस मोनबावो ना स्कुल फिस बिथांमोना मोनबावो। 18 जानाय लोगो लोगो बिथांमोना गाव गाव खामानि मावनांगौ जायो, गावनि गाननाय जोमनाय दिहुननांगौ जायो। 18 जानाय लोगो लोगो बिथांमोना राबाय होननानै बुंदोंलै रे, देरबाय होननानै बुंदों, एडाल्ट होननानै बुंदों, मेचिउर्ड होननानै बुंदों। बेवहाय गावनि नांगौखौ गाव दिहुननानै थांनानै थानो हानाय जाबाय। बिथांमोना बेखौ बुंदों। बेवहाय बिथांमोना गाव गाव सोरबा रेस्टुरेन्टआव, सोरबा शपिं मलाव, सोरबा बबेबा कम्पानियाव खामानि मावनानै बिथांमोना गावनि नांगौखौ बिथांमोना दिहुनो। सानफ्रोमबो गावनि नांगौफोरनि थाखाय सोरखौबा बिथांमोना दुखु होआ, सोरखौबा बिथांमोना खस्थ' होआ। बेनिखायनोथ' बिथांमोना जौगानाय, बिथांमोना बेनिखायनो जौगानाय। आरो बेनिखायनो बिथांमोना जेब्ला हाबा जायो, जेब्ला गावहा बेबायदि बिबान लानो हानाय जायो। जों गोबां समाव मोनथिया सेंग्राफोरा हाबा जानाय माने मा बिबान लानाय। हाबा जायोब्ला ओरै बुंनाय जायो रे, नों सासे सिख्लानि बिफानाव थांनानै मा बुंनाय जायो, दिनैसिम नोङो नोंनि फिसाजोखौ जाहोदोंमोन, लोंहोदोंमोन, आं लांनोसै, आं जाहोसिगोन। दिनैसिम नोङो गानहोदोंमोन, जोमहोदोंमोन, आं लांनोसै, आं गानहोनोसै, जोमहोनोसै। दिनैसिम नोङो बेमार जायोब्ला, बेराम आजार जायोब्ला डक्टरनाव लाङोमोन, दिनैनिफ्राय आं लांनोसै, बेराम आजार जायोब्ला आं नायसिगोन होननानै बिबान लानानै फैनाय जायो। हिउज मोनसे रेसपन्सिबिलिटि। मोनसे न'खर बानायनो थाखाय दिनै जोंनो इसेबांखिनि थाखा फैसा नांगौ मोनसे न'खरा सोलिनो थाखाय। नोङो सेंग्राहै थाबाय थानाय नङा। दिनैथ' टेबोलाव थांबानो ओंखाम बबेनिफ्राय मोनदों जों माब्लाबा सोंफेरो, सावरायफेरो? आफा बे अमा बेदरखौ माजों बायनानै लाबोखो जों सोंफेरो? जों सोङा, टेबोलाव मोनदों नालाय जादों आरो जोङो। गाबोननिफ्राय नोंहा बेबायदि जगायनायनि मोनसे दायथ' नोंहा फैगोन, बिबान नोंहा फैगोन। बे समालाय माथो अब्लालाय? टेबोलाव मोनदों जाबाय थानायनि सम नामा? आफा लंपेन्ट नांगौलै आंनो होनना बुंबाय, फैसा एसे मोनबाय बायनानै लायबाय, बेखौ गानै जोमै बेरायबाय थानायनि सम नामा? गाननो जोमनो गोसो बायदि बिबानो मोनदों, बेवहाय गानदों जोमदों बेरायलाबायबाय थादों। टेबोलाव न'आव थांबानो मा समाव थाङो, जायखिजाया आइया ओंखाम दोनो बेखौ जानो मोनदों, बेवहाय बेबायदि सोलिनायनि सम नामा बेलाय? बे समालाय बेथ' बेबायदि सम नङा। बे समा गाबोन नोंहा जे मोनसे बिबान फैबाय थादों, बे बिबाननि थाखाय गावगायखौ प्रिपेयार्ड खालामनायनि मोनसे सम। बै बिबानखौ लानो थाखाय प्रिपेयार्ड खालामनायनि, गावखौ थामथिम खालामनायनि मोनसे सम गाबोन दिनैनि बे समा। मोनजादों होननानै जाबाय थानायनि, गाननो जोमनो मोनदों होननानै, गारि मोनदों होननानै बेरायलाबायबाय थानायनि समथ' बे नङा। गावखौ प्रिपेयार्ड खालामनायनि, गियानि बायदि सोलि। बे टाइमा मा टाइम नों मिन्थि। मर्देखाया एस्तेरखौ गोसोखांहोनो गोनां जादोंमोन, बे टाइमा नों सिरि सिरि थानायनि नङा, दलद थानायनि नङा। नों दलद थायोब्ला, नों सिरि सिरि थायोब्ला जोङो सेस जागोन। बे समाव नों बेरायबाय थादों, बे समाव नों मोनजादों होननानै ओरैनो उन्दै उन्दै जाबाय थादों, बे समा बिब्दि सम नङा। गावगायखौ प्रिपेयार्ड खालामनायनि सम। गाबोन जेब्ला नोङो गाव थांनानै थानो गोनां जागोन, गावनि नांगौखौ गाव दिहुननायनि बिबान नोंनाव फैगोन, बे समाव नोङो जेन सासे रिसर्स गोनां मानसि बायदि थांनानै थानो हायो। सोर मोजां मोनो? फैसा गैयि बिफाखौ मोजां मोनग्रा फिसालाफोर दं बेहाय? रावबो मोजां मोना दा फैसा गैयिखौ। मालायबा मालायबा इसिबां बायनानै होनो हादों, मालायब्ला बिबानो मोनदों, फैसा गैयि बिफाखौ जों मोजां मोनो? मोजां मोना दा। नोंबो जागोन सासे। दिनै नोङो मोनजादों होननानै जाबाय थादोंब्ला, दिनै नोङो मोनजोमदों होननानै ओरैनो जुदि बेराय बेराय नोङो समखौ हगारदोंब्ला, नों गाबोन मा जागोन? फैसा गैयि बिफा नों जागोन। मोनसे खामानि गैजायै सासे बिफा नों जागोन। नों फैसा गैयि सासे बिमा, जेबो खामानिनि थाखाय कुवालिफाइड नङि नों सासे बिमा नोङो जागोन। मोजां जागोन बियो। मोजां मोनसे न' गैजायै बिमा नों जागोन। गथ'फोरखौ मोजां स्कुलाव होनो हायि नों बिमा नों जागोन। दिनै नों समखौ मा खालामदों बिनि सायावसो गाबोन। समखौ बायनानै ला, माने प्रपारलि इउस खालाम, बेसेन गोनांहै जिबायदिहै बाहायोब्ला नोङो गावनि मोनसे लाइफखौ दानो हागोन, गावखौ प्रिपेयार्ड खालामनो हागोन, गावखौ नोङो बानायनानै लानो हागोन। बेबायदिहै नोङो समखौ बाहाय, थारमाने वेस्ट खालामनाङा। समखौ नोङो मोनदों, नाथाय बेखौ नोङो जुदि प्रपारलि इउटिलाइज खालामाब्ला नोंनि गाबोननि जिउआ दुखुनांथाव। बेनिखायनो मा इसोरनि बाथ्राया गियानि बायदि थांनानै था। सान नोङो आं बे समाव बेखौ खालामबाय थायोब्ला आंनि गाबोननि जिबना मा जागोन बेखौ सान। आं दिनै बेबायदि सोलियोब्ला, आं बेबायदि थायोब्ला आंनि गाबोननि जिबना मा जागोन बेखौ सान। जोङो गियानिफोरबायदि थांनानै थायाखै। आं नुदों जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा मा जायो जागोन आरो, उदालगुरिनियाबा बिदि बुंगोन, मा जायो जागोन आरो गाबोन। बे गाबोननि बाथ्रा, बे गियानि मानसिनि बाथ्रा नङा। मा जायो जागोन गाबोन नङा, गाबोन मा जागोन बियो दिनै नों मा खालामदों बिनिसो रिजाल्ट। मा जायो जागोन आरो गाबोन नङा, मा जायो जागोन गाबोन नङा, दिनै नों मा खालामदों गाबोननि रिजाल्टआ बेसो। नों मोजां खामानियाव सम होदोंब्ला, नोंनि बे समफोरखौ नोङो फरायनायाव गोसो होनानै बाहायदोंब्ला गाबोन नोंहा मोजां मोनसे जिबन दङ, गाबोन नोंहा मोजां मोनसे लाइफ दङ, गाबोन नोंहा मोजां मोनसे फेमिलि दङ। खारन नों जोहोलावै थाबाय थाया, नों सेंग्राहै थाबाय थाया। एस्तेरखौ बुंदोंमोन, this is not a time to keep quiet, this is not a time to sit idle, do something. माबा मोनसे खालामदो, माबा मोनसे मावदो। नाम्बार 2 मा बुंदों? अपरचुनिटि। जों रावबो राजानियाव थांनो हाया, खिन्थु नोंहा बे खाबुआ दङ। बे अपरचुनिटिखौ नों इउटिलाइज खालाम। दिनै जों अपरचुनिटिखौ इउटिलाइज खालामदों ने। जोंनो दिनै बिमा बिफाया जे लाक्जारि मोनसे अपरचुनिटि लुफावनानै होदों, मोनसे लाक्जारि खाबु जोंनो लुफावनानै होदों। गावसोर जाय बिमा बिफा बेवहाय थागोन, जायफोरा गावसोर फरायनो खाबु मोनाखैमोन, ए आंबा फरायनो खाबु मोनाखैमोन नोंबो फरायनो नाङा, जोंखौ बुंदों नामा दिनै बिथांमोना? जोंबा मोजां मोनसे स्कुलाव थांनो मोनाखैमोन नोंबो दा थां, बुंदों नामा बिथांमोना दिनै? बिथांमोना गावसोर माब्लाबा सोरबा सोरबा थागोन बेयावहाय जाया गुबुनाव रुवाथि थानानै देरबोनो गोनां जादोंमोन, सोरबा थागोन बेयावहाय जाया दाहोना थानानै गुबुनाव दाहोना थायै थायै बिथाङा देरबोनो गोनां जादोंमोन। अब्लाबो बिथाङा आं दाहोनासो थायोमोन नोंबो थानांगौ होननानै दिनैथ' जोंखौ बुङाखै। आनखि गाव दाहोना थाग्राब्लाबो दिनै गाव फरायनो खाबु मोनासैब्लाबो गावनि समाव दिनै बुजिनानै मोनथिनानै जि सोलायनाय मोनसे थासारि, सोलायनाय मोनसे परिबेक परिस्थिति बेखौ नायनानै बिथाङा मा खालामदों, जोंखौ साबसिन स्कुलाव होनो नागिरदों, जोंखौ प्राइभेट स्कुलफोराव होनो नागिरदों। बेबायदि मोनसे लुफावनानै होनाय खाबु जोंनो दिनै जोंनो होदों, मोनसे अपरचुनिटि जोंहा दङ, टाइम दङ दिनै जोंहा। नोंथांमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा दङ बेयावहाय नोंथांमोना टाइम दङ, लोगोसे अपरचुनिटि नोंथांमोना दङ, खाबु नोंथांमोना दङ। बे खाबुखौ सोर होदों? जोंनि बिमा बिफाया होदों। फरायनायनि मुङाव होननानै बुङोब्ला जोंनि बिमा बिफाया गासैखौबो सेक्रिफाइस खालामनो बिथांमोना थामथिम, खारन बिथांमोना बुजिदों सोलोंथाइनि जि गोनांथि, फरायनायनि गोनांथि। दानि मुगायाव फरायनायनि गेजेरजोंसो मोनसे केरियार, मोनसे स्किल मानसिया बानायनो हायो, मोनसे खामानिनि थाखाय कुवालिफाइड जानो हायो। बिथांमोना मोनथिगौ बे बाथ्राखौ। बेनिखायनो जोंनि सरकारि स्कुलफोरखौ नागारै नागारै आं नुनो मोनदों जोंनि बर'फोरनि गेजेराव प्राइभेट स्कुलाव फरायहोनाय, जुनियर कलेजफोराव फरायहोनाय बेबायदि गोबां थाखा फैसा खरस खालामदों। बिथांमोना जोंनो लागै फरायनायनि मुङाव जोंनि मोनसे केरियार बानायनायनि उनाव जोंनो जेसेबांखिनि सुबिदा नांगौ बे सुबिदाखौ बिथांमोना लुफावनानै होदों। जों हाया फरायनो नांला बिब्दि बुंनाय जोंनि गेजेराव दिनै बिमा बिफा गैया। बे खाबुखौ मोननानैबो नोंथाङा मा खालामदों? गाबोननि लाइफआ बिनि सायावसो। नोंथाङा खाबुखौ मोनदों, खिन्थु मा खालामदों? गाबोननि लाइफआ बिनि सायाव। नों गाबोन मा जागोन? दिनै नोङो बै खाबुखौ मोनसेयावबो इसेबां जोंनि अनख' बिमा बिफानिफ्राय बेबायदि लुफावनानै होनाय खाबुखौ मोनसेयावबो दिनै बे खाबुखौ लानानै आं मा खालामदों? गाबोननि आंनि जिबना बिनि सायाव। मा खालामदों नोंथाङा? गोसो होनानै फरायदोंना? ना फरायनायनि मुङाव बिमा बिफाखौ मेगनाव हाद्रि सारनानै जोङो बायदि गाज्रि खामानिफ्राव इनभल्भ जानानै दङ। दहाय जोंहा सारा बुंदोंमोन फुंबिलि समावहाय गावनिनो फिसाला दिल्लीयाव फरायो होननानै, बिथाङा बर'फोरनि अबस्थानि बाथ्रा बुंदों होननानै बुंदों। आं मिथिगौ, आं गावनो बिथिं दिल्ली, बेंगालर, चेन्नाइ, कलकाता बेफोरबायदियाव आं बेरायखाय आं मिथिगौ जोंनि बर' स्टुडेन्टफोरनि अबस्थाखौ। बिथांमोननो बिमा बिफाया ओरैबायदि लुफावनानै होदों, फरायनायनि मुङाव फैसाल' बिहरनांगौ, जिखि जाया माबा मोनसे खालामनानैबाबो हरनो थामथिम। आइ इदि नांगौ जादों, आफा इदि नांगौ जादों होनबाथ' दङ गैया बिनि बाथ्राखौनो बुङा। लोगो लोगो बिथांमोननो फरायनायनि मुङाव माबा मोनसेल' जाना फैदों। बिमा बिफानि आखाया बे, बिमा बिफानि साननाया बे, माबा मोनसे जानानै फैथों बे आसाजों नांगौ बादि बिमा बिफाया थाखा फैसा हरगासिनो दङ। बिथांमोना बेबायदि अपरचुनिटिखौ मोननानै एसेबां अनख' सापर्टिभ बिमा बिफा मोननानै बे अपरचुनिटिखौ बहा इउटिलाइज खालामदों मिथिगौ ने? आं मिथिगौ, आं नुबोदों। बिमा बिफाया नांगौबानो हरगोन, खिन्थु बिथांमोना बे थाखा फैसाखौ बिथांमोना अननाय गैया बिमा बिफानि सायाव। बे मोनसे। नाम्बार 2, बिथांमोना गाव गावनि गाबोननि जिबननि सायाव जेबो सिन्था गैया, मूर्ख बायदि बिथांमोना थांनानै दङ, साननो रोङै बायदि थांनानै दङ। बिथांमोना हाग'दों होननानै सानदों। बिमा बिफाखौ थगाय थगाय बिदि थाखा फैसा बिहरनानै बेबायदि बेरायनो, सोरबा बाइक बायनानै लाहैदों, सोरबा रेन्ट हाउसाव थानानै फेमिलि जाखानाय हौवा हिनजाव बायदि थाहैदों। स्टुडेन्टफोर टटेलि मिसइउस खालामदों। माखौ? अपरचुनिटिखौ मिसइउस। फैसाखौ कलेजाव बेसेबांबा नांगौ, बिमा बिफानियाव डिमान्डआ बेसेबांबा, डाबल ट्रिपल बिमा बिफानाव। बिथाङा गावगायखौ जे बानायनानै लानो बे जायगायाव थांदों, गावगायनि माबा मोनसे केरियार बानायनो जे बिमा बिफाया बेबायदि खस्थ' खालामनानै गावगायनो बे खाबुखौ होदों, थरानो गैया गथ'आ। उनाव मा जानानै फैखो? गामियाव नों ओंखारला दानाब्ला सोंजानो गिनाया, मा जोबखो होननानै सोंगोन जे, मा फरायहैनाय होननानै सोंगोन जे, मा साख्रि मावगोन दालाय होनना सोंगोन जे, फरायहैयाखैमोन ना बेथ', फरायनो होननानै ओंखारलांदों, फरायहैयाखैमोन ना बेथ', सिख्ला लाना बेरायहैनायावसो बेस्थ' जाहैबाय, लोगो मोनसे लोगोनि रुमनिफ्राय गुबुन मोनसे लोगोनि रुमाव पार्टि खालामनायावसो बेस्थ' जाहैबाय। जि अपरचुनिटि जि समाव मोनदों बेखौ प्रपारलि बियो इउटिलाइज खालामासै, बेसेन होआसै। बिमा बिफाया होनाय खाबुखौ बियो बेसेन होआखिसै। जोंनि सेंग्रा सिख्लाफोर आं नुनो मोनदों जोंनि इण्डियानि स्टुडेन्टफोर जेब्ला इंलेण्डआव थाङो बेबायदि माइन्डजों थाङो फरायनो। अक्सफर्डआव केम्ब्रिजआव जेब्ला फरायनो थाङो जोंनि स्टुडेन्टफोर सेंग्रा सिख्लाफोर बेबायदि माइन्डजों थाङो, बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा लाबोबाय थागोन फरायगोन होननानै। नाथाय इंलेण्डआव थांनाय लोगो लोगो बे मेन्टेलिया सोलायहैयो लाजिनायजों। बिसोरनि रावबो सेंग्रा सिख्लाया बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा लाना फराया, जे खामानि मावनानैसो फरायो। आं नुनो मोनदों हजों जोंनि इण्डियानि सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा बेबायदि बिमा बिफाया गोबां थाखा फैसा दङ, बे थाखा फैसाजों फरायनो होननानै थांदोंमोन, नाथाय बिथांमोना बै कालसाराव लाजिनांनानै बिथांमोना खामानि मावनानै गावनि फिसखौ गाव दिहुननानै फरायहैनाय आं लोगो मोनबोदों। दिनै जोंहा बेयाव कालसारानो लाजिनो रोङै मोनसे कालसार, बोरायनानैबो बिमानाव फैसा बिबाय थानो लाजिनो रोङै कालसार। दारि मोनबाय बेखौबो सिननो बिमानाव फैसा बियो, बे मोनसे कालसार। गावनि खानायखौबो सिननानै लानो 30 बोसोर बयगाव बे सेंग्राहा थाइसे फैसा गैया। लाजि रोङै मोनसे कालसाराव जों थानायखाय जों जेबो साना, दे जों लाजि रोङैनो थाथ'नोसै। नाथाय बाथ्राया बे एसेबांखिनि अपरचुनिटि जोंनो होदोंब्ला बेजों लाइफ मोनसे दाना लायाब्ला गाबोन नोङो रिग्रेट जानायनि अनगायै बेयाव जेबो गैया। What are you doing with the time that you have now? What are you doing with the opportunity that your parents are giving to you? नों सानदों नामा बिदि सेंग्राहै बिबाय थाबानो मोनबाय थानाय, बिबाय थाबानो मोनबाय थानाय बे बैसोआ नोंहा थाबाय थागोन होननानै? नों सानदों नामा सिख्ला बिबाय थाबानो मोनबाय थानाय, बिबाय थाबानो मोनबाय थानाय बे बैसोआ नोंजों लोगोसे अरायबो थागोन? नोंहा गाव रेसपन्सिबिलिटि लानायनि मोनसे सम फैनाय नङा होननानै नोंथाङा सानदों नामा? गाव मोनसे न'खर बानायनानै, न' बानायनानै, गारि बायनानै गाव गावनि गथ' गथायखौ मोजां मोनसे स्कुलाव फरायहोनायनि मोनसे बिबान फैनाय नङा होननानै नों सानदों नामा? नों मोनथिस्लाबै फैगोन बे समा सिख्ला। Are you preparing with the time that you have, with the opportunity that your parents are giving to you, or just wasting it? बे समखौ नोंथाङा ओरैनो नंबा जाबाव बाहायदों, बे थाखा फैसा बिमा बिफाया माबा मोनसे जाथों होननानै नों लुसोमनायखौ ओरैनो नंबां जाबाङो। आं नुबाय पन्डिचेरिनि स्टुडेन्टफोर गुतै साउथ इण्डियाखौनो बेरायो, इसिबां सम दङ ने जोंनि स्टुडेन्टफ्रा, इसिबां बेबायदि सम दङ ने। फरायनो थांनाय स्टुडेन्टफोरा बाइक बायहैनानै, रयेल एनफिल्ड बायहैना, बुलेट बायहैनानै, केटिएम बायहैनानै पन्डिचेरिनिफ्राय चेन्नाइ, चेन्नाइनिफ्राय बेंगालर, केरेला बेरायथिंबाय थानाय, गवा बेरायथिंनायनि सम दङ ने बिथांमोना। Is this a time for doing all of these things? बे गासैखौबो मावनायनि सम नै बे समा नोंहा। मबे समा मानि थाखाय गियानि बायदि नों बाहायाब्ला गाबोन रिग्रेटनि अनगायै नोंहा जेबो जाया। बेयाव दंखायो गोबां सेंग्रा सिख्लाफोर दंखायो जाया रिग्रेट जादों बे समावहाय। आंहाबो बिदि सम दङमोन, बारलांबाय, आंनो बेबायदि खाबु होदोंमोन आइ आफाया, दा गैला, रिग्रेट जानानै जिरायखानाय बेयाव सेंग्रा सिख्लाफोर थागोन। जायफ्रा दा बे समाव दङ गियानि बायदि बाहाय समखौ। बे समा मा सम नों बुजि, आरो बेखौ बुजिदोंबा बेखौ माव। जिया नोंनि बे समनि खामानि नङा, जिया नोंनि बे टाइमाव मावनो गोनां नङा, बेफोरखौ दा मावलाबाय। गियानि मानसिया बेखौ खालामगोन। नाथाय अगियानि जाया मूर्ख मिथिगोन बियो मा सम, खिन्थु बे मावनाय नङा बेखौ। नहक नंबां जाबांखौ बियो मावनानै बे टाइम बरबाद खालामगोन, बिमा बिफानिफ्राय मोननाय रिसर्सखौ बियो बरबाद खालामगोन। रिडिमिं the time मतलब बे, बेनि ओंथिया बे। मोनथि नोंनि आखायाव जि सम दङ बेखौ गियानि बायदि बाहाय, माबा मोनसे जानो थाखाय बे समखौ बाहाय। खारन समावसो जोंनि लाइफआ समावनो स्टार्ट जायो आरो समजोंनो जोबगोन जोंनि लाइफआ। खिन्थु बे समनि गेजेरावनो गासैबो जानांगौ। आङो जोबनायथिं मोनसे बाइबेल सिरि फरायनि। गालाटिया ओरैना बुंदों, गालाटिया 6:7, नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम, रावबो इसोरखौ सोलायनो हाया, मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो। नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम, भुल खालामनाङा, गोरोन्थि खालामनाङा। मा बाथ्रायाव? इसोरखौ जों थगायनो हाया, मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो। बे समाव नों मा फोबाय थादों गाबोन हागोनाबो बेनो जागोन। माबा मोनसे फोनानै माबा मोनसे जे गाबोन बुथुमनो मोनगोन आसा दा खालाम। What are you doing? नों मा खालामदों? एस्तेरखौ बुंनायमोन बे टाइमा राइट टाइम, नोंहा अपरचुनिटि दङ, माव। जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बेयाव जिरायनाय सेंग्रा सिख्लाफोर बे टाइमा राइट टाइम, नंबां जाबाङाव दा बाहाय। सेंग्रा सिख्लाफोर बिमा बिफानि अननायनिफ्राय गोबां खाबु जों मोनदों, do not misuse it. नों गाबोन रिग्रेट जागोन। धन्यबाद, इसोरखौ हामबाय होनदों जों गियानिफोरबायदि थांनानै थानो। समा गाज्रिनिफ्राय गाज्रि, चेलेन्जफोरा गोब्राबनिफ्राय गोब्राब। जोङो जुदि गियानिफोरबायदि सांग्रां जानानै सानफ्रोमबो जुदि समखौ बाहायनो रोङाब्ला, खाबुखौ बाहायनो रोङाब्ला जोङो सेस जागोन। इसोरा आशीर्वाद खालामथों। हामबायसै।